जोंनि दावरायझार इक' टुरिजाम ससाइटि बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा जायगानिफ्राय जोङो ससाइटिनि जानानै दुलाराय आसाम नाङै आरो बिटिआरनि बयनिसिमबो खुलुमनाय, मोजां मोननाय, गाहाम हामग्लायनाय जोङो जासिहरबाय। जा फैबाय थानाय 2026 मायथाइनि गोदान बोसोरनि जिहेथु लावखार ओंखाम जानाय दा सोलिगासिनो, दा बे लेखायै जोंबो बगामाथियाव जों ससाइटिया जाहाथे बयबो लावखार ओंखाम जानो फैग्रा रायजो राजानि थाखाय जोङो सुबिदा खालामना होनाय जादों। आरो जिहेथु जोङो बगामाथिखौ दिनै नङा, दिनै बहुद गोबां बोसोरनिफ्रायनो जोङो बगामाथिखौ सामलायबोदों। बे सामलायनायाव जोङो प्रखाखन आरो डिपार्टमेन्टनि जोङो गोबां मदद थुलुंगानाय मोनो। जों बिथांमोननि मदद थुलुंगाखौ लानानै जोङो ससाइटिया गोख्रोङै हिसाबै जोङो लावखार ओंखाम जानो फैनाय रायजो राजाखौ जोङो हेफाजाब खालामो। बेयाव जोंनि लावखार ओंखाम जानाय जायगायाव जोंहा रुल एन्ड रेगुलेसन दङ आरो जिहेथु डिसि सारनिफ्राय एसअपि होनाय थायो, बेफोरखौ जाहाथे लावखार ओंखाम जानो फैब्ला बयबो रायजोफ्रा फल' खालामो, मानिनानै सोलियो। जोङो बयनिसिमबो जोङो खावलायदों, मानो होनब्ला जोंनि बगामाथि लावखार ओंखाम जानाय नैबे जायगाया जाबाय बरनदि वाइल्ड लाइफ सेन्सुरिनि सिङाव गोलैयो। दा बेयाव जिब जन्थ जेबो जानुवार जिब जुनारनि जायगा हिसाबै बेवहाय लाउड स्पिकारनि अभार साउन्ड बेखौ एलाव खालामनाय जायाखै। जोंनि डिसि सारनि जिथु एसअपिआव बे लिरनाय दङ। आरो ड्राइभारफ्रा जिहेथु गारि सालायग्रा बिथांमोना जाहाथे बेयाव फैनानै गरसेबो बिदि फेनाय बेसाद लानो मोना, बेखौ मानिनांगोन। आरो हाजोआव हाग्रायाव डिपार्टमेन्ट आरो जोंनि ससाइटिनि बेयाव कनसेन्ट लायाबानो, पारमिसन लायाब्लानो जाहाथे रावबो हाबा हाग्रा सिङाव, जिहेथु जोंनि नैबे जिब जुनारनि जायगा। आरो जोंहा राफटिंबो जोङो राफटिंजों गेलेनो हानाय जोङो बे दैमायाव बिदि बेबस्था खालामनो हानाय जादों। आरो जिप लाइन खालामनो हागोन, बेनिफ्राय बौद्ध मन्दिराव सिरिजों गाखोलांनो हागोन आरो गराइजों नोंथांमोना बेरायनो हागोन। आरो गोबां बिदिनो सुबिदा जोङो आसा खालामबावदों फैबाय थानाय समाव जोङो नोंथांमोन लावखार ओंखाम जाग्रा आरो बेरायनो फैग्रा बयनिसिमबो जोङो बेफोरबायदि सुबिदा खालामनो थाखाय जोङो कमिटिया जोङो सानगासिनो। ओंखायनो बयखौबो जाहाथे बगामाथियाव फैनानै, जिहेथु जोंनि बगामाथियाव हाबनाय टाइमा जाबाय फुंनि 10 बाजि, बेनिफ्राय ओंखारनाय टाइमा जाबाय मोनानि 4 बाजि। दा बेखौ जाहाथे बयबो फल' खालामो, जोङो ससाइटिनि जानानै बयखौबो गोजोननाय हामग्लायनाय जासिनानै जोंनि रुल एन्ड रेगुलेसन आरो एसअपिखौ फालिनो थाखाय जोङो गुरैयै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।